नि मोनसे गोदान आफाद दाफुंनाय जायो आरो जोंनि सेन्ट्रेल BPF आ माखासे डिसिसन लादों जे जोङो प्राइमारि लेभेलसिम जोंनि डिस्ट्रिक्ट ब्लक आरो प्राइमारि लेभेलसिम जोंनि लाइमोन आफादखौ जोङो 100 सुबुंखौ लानानै 100 नाम्बार्सखौ लानानै जोङो मोजां रोखोमै दाफुंनो थाखाय सेन्ट्रेल कमिटि इउथ BPF निफ्राय मोनसे बिथोन हरनाय जादों आरो बे बिथोन मथैनो जोङो उदालगुरि जिल्लानि सिङावल' नङा जोंनि PTSनि सिङाव थानाय जेसेबांखिनि प्राइमारि कमिटि दङ जोङो मोनफ्रोमबो लेभेलाव जोंनि लाइमोन हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो 100 सुबुं लानानै बेबायदि मोनसे आफाद दाफुंनाय जादों आरो दिनै हरसिंगा प्राइमारि इउथ BPFनि बानजायनायाव जोङो मोनसे हाबाफारि आबुं मोनसे बडि जोङो बेबायदि दाफुंनाय जाबाय आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे आफादा गोख्रों भाबै राजखान्थिनि खामानि मावनो हागोन आरो BPF दोलोखौ फिन माने गोख्रोंसिन खालामनानै आरोबाव माने खुंथाय गोहोआव लाबोफिननो थाखाय जोंहा माखासे सहाय जागोन जोङो बेखौ मिजिंथिदों आरो दिनै दाफुंजानाय जा बडि जोंनि हरसिंगा इउथ BPFनि बिथांमोना गोख्रों भाबै खामानि मावनो हागोन आरो खामानि मावनो हानाय आरो खामानि मावनो थाखाय इन्टारेस्टेड जायफोर बिथांमोन दङ बिथांमोन बायदिखौनो जोङो बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ लानानै जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बयखौबो लानानै जोङो दिनै मोनसे आबुं बेबायदि मोनसे आफाद दाफुंनाय जाबाय फिन माने BPFखौनो फैगोन आरो BPF हिसाबै 100% आशाबादि जे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां जे BTC काउन्सिलनि इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो देरहासार जागोन आरो गोबां गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिफ्रायबो जों कमेन्टफोरखौ मोनबाय थादों बर'नि माखासे गोरों इन्टेलेक्चुयेल मानसिफोरनिफ्राय जों कमेन्ट मोनबाय थादों जे BPFखौ गोबां रायजो राजाफ्रा लुबैफिनदों आरो 100% जोङो बेनिखायनो खुंथाय गोहोआव फैफिननो हागोन आरो जोङो समखौ नेनानै दङ रायजो राजाफ्राबो बयबो BPFनो भट होनो थाखाय थियारि जानानै दङ आरो BPFनि सायावनो गोबां आसा खालामनानै दङ डेभेलपमेन्टनि थाखाय BPF नांगौ आरो रायजो राजानि जौगानायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव जोङो समाज बेबस्थानि खामानि मावनो थाखाय दिनै BPFखौ फिन BTCनि रायजो राजाफ्रा बयबो लुबैफिनदों आरो बेनिखायनो जों सानदों जोङो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थियाव BPFआ देरहासार जागोन आरो बाव सरकारखौ खुंफिननो मोनगोन होनना जों आसा खालामदों बाथ्रायाथ' नंगौ 100% जोंहा BPF राजनिति हिसाबै मोनसे डिमान्ड दङमोन 2003 सनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो BLTनि गेजेराव जि मोनसे सुक्ति जादोंमोन 6 शिड्युलनि आन्दाराव आरो बे 6 शिड्युलनि आन्दाराव जिथु सुक्ति जाबाय बे सुक्ति मथे संबिधानावबो जिहेतु प्रभिजन दंखायो जे नेक्स्ट जुदि लोकसभायानो हक बा MLA समष्टिफोरानो हक जुदि रिडिलिमिटेसन जायोब्ला बेखौ 6 शिड्युलखौ लानानै कमप्लिटलि मोनसे गोदान लोकसभा समष्टि गठन खालामनाय जागोन बेबायदि संबिधानाव लिरनाय दंखायो आरो बेबायदिनो MLA सेगमेन्टफोरखौबो अकल BTC एरिया 6 शिड्युल एरियाखौ लानानैनो कमप्लिट खालामनाय जागोन होननानै बुंदों लिरनाय दंखायो आरो बे मथे MLA सेगमेन्टफोरा जाबाय खिन्थु लोकसभा समष्टिफोरा दासिमबो जायाखिसै आरो बेनि थाखाय जों दुखु फोरमायदों रायजो राजाफोरा जिखिनि आसा खालामदोंमोन बे जाफुङाखिसै आरो बेराफारसेथिं BJPआ जिबायदि राजनिति गेलेदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे बुंनो थाङोब्ला प्राय मुगैजाथाव बिथांमोना BTC ओनसोलाव जिखिनि हायो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव गुलाय गुजाय सृष्टि खालामनानै मारै गुन्दुगुल खालामनो हागोन आरो गुन्दुगुल खालामनानै गावसोरा मारै आदाय खालामनो हागोन बेखौसो बिथांमोना नाजागासिनो दङ आरो बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे मिडियानि जुगिदि आं रायजो राजाफोरखौ खावलायनो सानगोन जे नोंथांमोना BJP बा UPPLनि प्रदर्शनाव फैनानै जाहाथे BTCआव अहान्थि जिथु सृष्टि खालामनो मायदों जाहाथे बेयाव लोब्बा लाखिया बरन्स बे BTC ओनसोलाव मारै हान्थिखौ लाबोनो हागोन आरो जोंनि जिथु गोमानाय पावार बेखौ बोरै लाबोनो हागोन बिनि थाखायसो नोंथांमोना जेन बयबो आवगायबोयो बेखौ आं खावलायदों आरो बेखौ लाबोफिननोब्ला एकमात्र BPFनि बादै गुबुन राजनिति हान्जाफोरा बेखौ मालाबाबो लाबोफिननो हानाय नंला बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन BPF हिसाबैथ' जों दायो स्टेन्डआव दोङो आरो जों रावबो पलिटिकेल पार्टिजों एलायन्सआव फैयाखै आरो फैनायबो नङा नेक्स्ट MP इलेक्सनाव BPFनिफ्राय हारसिङै गसंनाय जागोन केन्डिडेट होगोन निजा बबियाखै कुनु UPPL बा BJPजों कुनु एलायन्सआव फैया बे BJP आरो UPPLनि गेजेराव माबा मोनसे गुलाय गुजाय जादोंबा बे बिथांमोननि बाथ्रा जिहेतु जों सरकाराव गैया अपोजिशनाव दङ बे बुस्थुखौ जों जेबो बुंनो हाया बा बुंनो थाङाखै बिथांमोननि बे बाथ्रा बायबाबो बिथांमोननि बायाबाबो बिथांमोननि खिन्थु BPFआ दायो
हिद्दान्त लादों जे जों गेजेरावनो हाबसननानै जों सरकार सलाया बे हिद्दान्तआव दोङो जोङो गोदान इलेक्सन जेब्लानोखि गुहुना खालामगोन बै समाव जों इलेक्सन गेलेनानै जों मेजरिटि लानानै गोदान सरकार दानानैसो जों बिटिसिखौ हावन खालामगोन नङाबा जोंनियाव बदनाम फैगोन सेनानै लाबायनानै खारन जों नुदों दायो इउपिपिएलआ जिहेतु दुरबल आरो बे चान्सखौ लानानै बिजेपिआ गुलाय गुजाय सृष्टि खालामनानै जिखिनि मोनखानाय क्षमता बेखौ लांफाफिनदों आरो बेखौ लानानैनो दिनै बे इउपिपिएलनि जिथु दुरबल स्थिति बेखौ नुनानैनो दिनै बिटिसिनि रायजो राजाफोरा दुखु मोनदों आरो बेबायदिनो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्राबो गाखानानै दिनै जोंनि पार्टियाव हाबनो थांगासिनो दङ। सोंथि खालामो सारनाव बेजों लोगोसे दिनै जों नुनो मोन्दों दिनै बोसोरथाम जानो थांबाय अब्लाबो नोंथांमोननि बिपिएफ दोलोआ बायाखै जेरै दं ओरैनो दङ सापर्ट होनाय आरो मिथिं दावथिङाव ज' बाहागो लानाय बेनि बेलायाव सारा बेसेबां सियरिटि बुंनो हायो कि नोंथांमोननि बिपिएफ सरकारा थारैनो फैमारगोन होननानै दाथ' जों बेखौनो बुंनो हायो गोग्गाहै बिपिएफआ आगोलाव जाबायदि पजिशनाव दंमोन दाबो एखे पजिशनावनो दङ आरो जोंनि पजिशना हदायबो बिदिनो थागोन आरो जों लाखिनो थाखाय जों सेस्था खालामगोन रायजो राजाफोरा इउपिपिएलनि दुरबलताखौ नुनानै दायो बिपिएफखौ सापर्ट खालामगासिनो दङ आरो बांसिन जोंनियाव फैगासिनो दङ आरो जों साननैसोनि उनाव जों जयनिं प्रग्राम लाबावगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसेबां माने अन्य दोलोनि वर्कारफोरा जोंनियाव हायनो नागिरदों बेहायखि जाहा बिजेपिनि वर्कारफोरा जोंनियाव जइन जागोन आरो इउपिपिएलनि वर्कारफोराबो जोंनियाव जइन जागोन जों बेखौ थाबैनो उदालगुरि जिल्लानि जिथु हदर टाउन बेयाव जों लानाय जागोन आरो जों कुनु जोंनि वर्कारफोरा कुनु राजनितिक दोलोआव थांनानै हाबहैयाखै बेनो जोंनि मोजां लक्षन आरो बे बेलायाव जोंहा जोंनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारिया बिथाङा जिखिनि दायित्व लानानै खामानि मावनांगौ बेखिनिखौ बिथाङा मावगासिनो दङ। थेंक इउ।